बड'लेण्ड टुडे लाइभ निउसआ बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउस लानानै फैदों। बड'लेण्ड टुडे लाइभ निउसआ बे समाव कर'ना भाइरासखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं निउस लानानै फैदों। बुहुमनाङै कभिड-19 नि गिख्रंथाव साग्लोबसारनायनि फारिलाइयाव भारतआ 17थि जायगायाव दं। बे 52 सान लकडाउननि गेजेरावबो भारतआव भाइरासजों सन्देरजानाय सुबुं अनजिमाया सा 82,940 सिम जाहैबाय। भारतआव थांनाय 24 घन्टायाव भाइरासजों सन्देरजानाय सुबुं अनजिमाया सा 3,787। भारतआव थैनायनि अनजिमाया 24 घन्टायाव सा 105 आरो गासै थैनायनि अनजिमाया दासिम सा 2,649 जाहैबाय। त्रिपुरायाव गोदानै सा 11 सुबुंनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोनबावनाय जादों। सा 625 सुबुंनाव टेस्ट खालामनायनि गेजेराव सा 11 सुबुंनाव पजिटिभ मोननाय जायो। बिसोरनि गेजेराव 2 सुबुङा गुवाहाटीनिफ्राय थांनायमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। आसामाव भाइरासजों सन्देरजानाय सुबुं अनजिमाया बांनानै सा 89 सिम जाहैबाय। बेनिनो सा 41 सुबुंखौ फाहामनो हानाय जाबाय आरो सा 44 सुबुङा फाहामथाय लागासिनो दं। कर'ना भाइरासजों आसामाव दासिम 2 सुबुङा जिउ गोमाबाय। गुवाहाटी मास्क'आव थानाय एलाहाबाद बेंकखौ सिल खालामनाय जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला भाइरासजों सन्देरजानाय सासे सुबुङा बेंकआव रां दोनथुमनो फैदोंमोन। आथिखालाव सा 15 बेंकनि मावथिफोरखौ क्वारान्टाइनआव दोननायनि राहा खालामनाय जाबाय।